তো অবন বাগে বংন যারা তিনি ফাইনে রং তো হামবাই মায়া ফারত তাই বংনি অবহাই রং নুগৈ খা তো খামনা কংনো কারণ जों थांमाया borok chini ngai kok talangkha nga অবহাই কে বংনো ফাইমা নুগৈ borok যে বংনি চিনি মুচুংমানি kokno borok যে দিল্লি জরা তালাঙ্গি মাংখা আবো চিনি বাগে বেলাই কতর ব্যাপার তো অবহাই কে borok চিনি kokno আরো সগৈরি ফিরক ফাইমা বাগে जों বেলাই খা খামদানো আবো তফানো ফান চিনি বাগে বেলাই ফান মানো তো আমার বাগে जों যত থাংনাই রংনো পাইফেয়া হামবাই ইয়াফারো চিনি হইতে তো ফাইনে বসকাঙ্গ जों बो रेडी যে কোনো টাইম जों থানা বাগে রেডি হামবাই দিনে দিল্লি যন্তর মন্তর থাঙैनाय सिनि जे ग्रेट थिबालेननि जे सभानि बागै थांमाने थानाय 2 तारिखआव जों दिनै 5 तारिख जों फिरागै फायगा आं पहिलानो सिने हानि लुखरकनो नरकनि चुबा मुं ताइ नरकनि सुरि मुंबाय जों मुंसाबो कसा कुलु मुंयावै जों फिरागै फायगा बने बागै नरकनो पाइफ्लाय हामबाय ताइ सिनि ग्रेट थिबालेन ओ सभा जंतर मंत्र जे जों सभा खायनो थांमाने मो दिस इज द फर्स्ट टाइम नॉर्थ ईस्ट अमाय कासे गैदरिंग खा अमो बेलै खेनो नांगमाने जों वान सारा इंडियानि बरक सुरु नॉट ओनली नॉर्थ ईस्ट बरक सारा इंडियानि बरक फायनाय एमपीएस एमएलए रक फायनो जागाव जों सापोर्ट खायबायगा जों आसाबादि जों ताइ बिसि करिगासिनो ग्रेट थिबालेन मानानि बागै हायपाना आं पहिलाव आं बेलेखेन बखा तंथका फियाबा मियानि जे खबर खालामनानै परे सिनि ताखौ खरंनै न जेबाबे शुट खाइ बुथारे माने आबो खालामनानै परे बखा बेलेखेन चाया हायपाना दिल्ली सफर जों सक्सेस कुनु प्रॉब्लम करै काम करै जों फाइ संफायगा शुधु दिस इज नॉट फर्स्ट टाइम मत आं फर्स्ट टाइम या दिल्ली प्रोग्राम थाङैनाय जे आ जागा आं प्रोग्राम लिड खाइ फै माने अलमोस्ट सेकंड टाइम फर्स्ट टाइम जे लिड खाइ माने आबो काहाम थागलायबो जे लिड खाइ फै माने बेलेखेन काहाम बरे बागै जत लोगरनो बरनि चुबासु पाइ संतिनि थाङै फै मांखा बेलेखेन हामबाय के हामबायरो सिनि कक थुमनाय सिनि प्रेस मीडिया रखनो जों नंनि बिसिं फैनो जों जत नुगै साइमानै दंखना फेबा दिनै लास्ट दिनै ताइसा हायनो हाय नंनि बसखौ बासाय ककमा साफिरा जों थानाय 2 तारिखनि सिमि सिनि महाराष्ट्रनि तुइदुलमानि बिसिं तै दिल्ली अभियान प्राय जों 2000 हाय बरक प्लस जों जे अजागाव मुभमेन्ट कमिटि खलाय आईपीएफटी रखबो थाङो बरय बाक्साके थाङै ठीक दिल्लीआव जों थाङै काम करंखाय जों चिना आन्दोलन खाय फैमानका अ जागाव नुखा दिल्ली आन्दोलन जे थांदानि चिनि गोबां एमपी रक फैमाने गुबुन राज्यरनि एमपी रक खायै जों सापोर्ट खायै जों भाइके जों सापोर्ट खायै चिना आन्दोलन भाइके सक्सेस नि मानो अबन बागैना आं कयना मुसुङो जों तिनि बाहायना जे जों जरा जे दिल्लीनि जात्रिनि फायना जरा जे जों मुभमेन्ट थांनाय रक बर काहाम करे कोनो किछु देरा कर खलाय जों टोटली नाय कले ति दुले आपद विपद जत जगन जों प्रॉब्लम बरकनो नाय किसा मिसा टुकटके कुलुम कसा कंग्राय संग्राय इंखा लुमखा आबरनो जतन जों बिथिब्राय जतन सक्सेस कले ति भयो बने बगै कोनो कोनो चिनि प्रॉब्लम करे अमन बगै आं कयनाय अम हायके जे ताबुक हाय जरावा हामिया कक सालायनाया कोनो न केबो सेजालायनाया
फियाबा महाराष्ट्रनि नेतृत्वे जों साइमन्द जों ताबुक जे सानलाय माने ग्रेटार त्रिपुरा लेन हाइके त्रिपुरा लेन जता सानलाय दं माने अबन बागै जथेस्ट जों सापर्ट खायनायनि बागै जों नुखा आं अबन बागै ताइ कैसे सानोमोन जो दिल्ली मुभमेन्टआ थांमाने ताकलाय जे खातं थकमा हाय गुबुन बोसोर थांबोन अबा नरतिनि अरत जों फुंनि थेका नंनो नासिंजां नुका सामनो नासिंनायखौ नरतिनि अजागाव जोंनि अर सिनि त्रिपुरा मथानि तरफ থেকে YTF नि लुवाजिमांबाय जे DWF खालायो जों दिल्ली अभियानाव थांनानै जन्तर मन्तर रननारिनानि बागै थांनाय 27 तारिख 2021 बरक थांनाय मानि दिनै बरक फिरगै फाइ दङ बरकनो जों गाहाम फोरोंखाय যতন गयाखै सुस्थ'खाय फिरगै फाइ जों बरकनो लामसंना बागै जों दिनै बरकनो लामा नानै जों लामसंगै गानो रतिनि अर साब साब्रक फाइ मानजाक फैके जों दिनै अर सिनि DWF नि सेक्रेटारि केशियार ते मेम्बार्स रते सिनि AMC को इलेक्शन कैंडिडेट तंगनाय सिनि फुख्रिबानि बबो तंग ते सिनि और ताकतिब्रा में मथाव फाइमं फाइनाय सिनि आगिनि एक्स एमएलए राजेश्वर देवबर्मा सिनि MDC अनंत सारबरक ते सिनि कसं सुरज चंद्र बिश्वजित चंद्र जतन फाइसं बरनो लामसंना नासिलाय ताकासे कक संनामो जमा हाय अन्य सिनि दफानि लुकर मताय अन्य पार्टी रखनि करंलाय दंखौ आकक अन्य रक्तिसा अन्य पार्टी रखनो कक तिसालाय दंखौ आकक न तैले ताम रक सानामसम आबो बरक मुनि सुनि ताम मुनि सानानि जों थानसा हानि जे समय बुबाग्रासजोंनो दाबो कक कसारि दंमा जरावो गोबां मा बरकनि चक्रान्त बायहिनि आंगिनि किसु बरक जे ताबो गाबो हाके बुबाग्रानो ककबिनि सावि दंमोनि आबो बुबाग्रानो बर बिब्रान्त खायनि विशेष कैसिन तिप्रासारनो बिब्रान्त खायि बे उनखौनो लामा सकमावनानि बागै अबहाय कक रक सावो किन्तु अबहाय कक ना आंथिनि सारा त्रिपुरानि तिप्रासारनो अबनो कयनै नंनि चेनेलनि माध्यमे जे अबहाय ककनो जों खुनजुरिया होय ताबो जों जे बुबाग्रासनो थानसानि नुगि दंमोनि रिंगि दंमा लामा फुनुमानि अ लामा जों थानसानि बासानानि जरा जों दिनि गोबां मा जागा नुगि दङ सिनि बरक अबहायनि दं जों जतन खुलगै सानानि थाखाय बिसिनि असुबिदा दङ जों निजि सातबाय थां खासिबिनो जों बुबाग्रानो नुगि मारिनानै हामाय मेदा सुंतिनि और बादरघाट रेलवे स्टेशन फाइमानी बोल किनुका चिनी दियोबी जना थांनाय मोनसे दङ सिनेमा आउटनि सिनेमाफोराव भिडिअ नांनाय 2 days sitting demonstration खालामबाय जोंनि ग्रेटार त्रिपुरालेण्डनि सानमुङाव फैनाय आरो 2000 गोबां जोंनि बर' राव आरो फारांथि साखा जोंनि बर'नि नांगौ बासि दंनानै बागिनाय जे सबसे दामसिन बर'नि बागै नांथुमा दाबि बा सानमुं ग्रेटार त्रिपुरालेण्ड आरो थांनाय राव जोंनि वारियार्स अफ जोंनि किफिलि दङ दाबो जों मुकुट मान गाज्रि बर' आम्बासाडर स्टेट दंखा बर'नो लामसगा बागिनाय खाबाय फंबाय जतन जों दंथाव लायजाक दानबाय हिकासिनि NTR सिनि इंडिजिनियास पिपल बागिनाय बर' आरो दिल्लीआव जोंनि इन्डियानि राजधानी कैपिटल थांनाय खरांथि सामानि अब बेलायखनो डिस्ट्रिक्ट ताकलायनि मुभमेन्ट बाय एजुकेशन आनबगि जों लाख बरक थांमाय फनो बरकनि जतनी बाचिनानि बागै किनि बरकनि यकनानि बागिनाय विभिन्न साप्रेस ऑपरेस डिप्रेशन থেকে यकना बागिनाय ओवरऑल सिनि बरकनि एक्जिस्टेंस बागिनाय जे एजुकेशन जे मुभमेंट पाइनै फैमानि आगलो जों बरकनो फुजा मानति सिनि खाबाय जों फुं दौरुलायनाय बा चाथायराव सिनि बुबुग्रा एरेन्ज खायगाबावनि बागै चाथाय आ पैकेट जों जतन बरनो डिस्ट्रिब्यूट खायनाय आउन बागै जों बरन बागै दाबो मकल यरिनाय जों मकल कलक बायके जों नासिनि दंलायजाक जों बरनो लामसना बागै जों दाबो जतन फुलि और प्रिपेयर दङ सिनि गुरि रखम अजमा जिग्रो बरक एबं दंबायो सिनि साबसिनाल चेयरमैन सुरन बाबू और सिनि MDC अनंत बाबू और তাই বিশ্বজিৎ কলয় বড় যত্ন আর কিছু লাইজাক जों जतन दाबो बर' फाइखांगासिनो बरनो लामसा फाय